Hai guys, लोगोफोर आंनि बड' इनभिएम नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमहरनाय थाबाय। मजा नहीं आ रहा है। आं दिनै मोनसे ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों। नायलांबाय था जोबजासिम मान नुलांगोन। फख्रियाव फैदां नै फख्रियाव दंफैयो दायो। गरमथारना दा बोथोरा। बिदि खालामगोन आरो दुगैनो फैदां माने फख्रियाव। होमबा नायलांबाय था लोगोफोर। नै दङ नै सोरबा बारसोमहांबाय नै। थांबाय नै आंबो बारसोमहैसै। नायबाय थादो लोगोफोर नुलांजोबगोन। नै गरमथारना बिराद सान्दुंबो दङ। नायदो नै दुगैलांबाय नै लोगोफोर आंबो हाबबाय नै दैयाव हाबबाय। Guys, kita main saja di muka ini. जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो आप? Soal dirasakan kasih pokoknya lebar gitu kak. थान्दा मोनदों दासो। गेजेराव थांनि। आदिया आंखौ जोंदों फाग्ला सानस्रिनाया। दासो मोनफैदों 1 घन्टा लाबाय। दसे फैनायाव 1 घन्टा लाबाय। खस्थ'सो दासो मोनफैदों लेकआव। लेकआव मोनफैनानै दसे जिरायबाय। लोगोफोर नै ओरैबो दै गोजा। दै गोजा नाय लोगोफोर नाय बिथिंबो नाय। बिराद बुरजा दुगैनो दैयाबो रेस्ट लाथ'बाय। साफाथारना लोगोफोरा दुगैनो गोसोबा दैयाबो साफाथार। बे बारनो नागिरदों नै बारसो फैबाय सासे। बयसफ्रा एसे क्लियार फैनाय नङा जानो हागौ लोगोफोर। निमाहा होदो बस। बे गेजेराव बडि बायदि दं माने। लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव लोगोफोर। थाइबा लायो जाहैदों माने टिकेटआ। खिन्थु आं फैसा थाइसेबो होआखै आरोना ओरैनो दुगैफैदों। थाइबा लायो होनदों आं। बिराद मोजां दैया नै नायलाय। नायानो ओरैबायदि गिदिर गिदिर दङ माने उदैयाव सोनांगौबा उदै गाज्रि जालायगोन। थब्ल'नाय बादि नांगोन नालाय। थब्ल'नाय बादि नांगोन जाहैदों। थब्ल'लाय जायनो बांसिन गोबाव थब्ल'नो हायो बिसोर बाजिनांदों माने। नायनि सोर गसंग्रोनो बिसोरो सोर गसंग्रोनो नायनि र'। सासे हाबा सासेया दाबो दङ। सासे दा सिखारदों नै बे देरहाबाय दे। बिदिनो देरहाबाय नै थब्ल'नाय बादियाव बे देरहाबाय। बे देरहाबाय थब्ल'नाय कम्बल गोसा आरो जोंना थब्ल'नाय देरहाबाय। इंडियन एलिफेंट बिन नामा इंडियन एलिफेंट। ये बड़ी अच्छी बात कही आप। नायलांबाय था होनबा लोगोफोर दे। सानस्रिनाय दे सानस्रि दे। सानस्रिगासिनो दङ साथाम सानस्रिनाय बादि नांदों बिसोरो। सोरदेहाय नुगोन लोगोफोर। सानस्रिनाय बादि नांदों बिसोरो माने। हाला हनै दासो सानस्रिनाय मेंबाय जाहैदों। बिराद मेङो आं सानस्रिनो मोननाय। सानस्रिनो नागिरदों आंबो बिराद मेङो। गोबावजों सानस्रिनाय जायोना। बैयाव जोंना नै बेदर हांगासिनो दं। बेदर बैयाव गथ'फ्रा दुगैफैबावबायसो नै। दुगैफैबावबाय नै। मानसि बुरजा बांबाय। जाथ'बाय लोगोफोर एबार जानोसैलायनो। एबार जानोसैलाय जानानै एकदम दसे जानानै दसे दुगैफिनसैलाय। नङाबा जालाना नै बेदरा नङाबा खामजोबगोन।
जाबाय नै दुगैखांबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम थांसिगोन दा नै दुगैखांबाय थांनो ओंखारबाय थेंक इउ स' माच लोगोफोर